खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं बायग्लिनाय गोसो। खन्थाइखौ लिरदों बिरदाव नार्जारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। फोथायदोंमोन आं नोंखौनो आंनि सैथो गोसोजों, होदोंमोन आं नोंनोनो गासै अन्नायखौ सना। नाथाय नोंसो गावनि थौले गोसोजों आंनो नंखाय अन्नाय होफ्लानानै फोथायखेबस' खालामलांबाय। अराय समनि थाखाय दुखुनि लामाखौबो दिन्थिलांबाय। सना, आं बिदि दुखुजों लामा हान्थिलांनांगोन होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन। नाथाय माब्लाबा सानो आं गुबुननि बैथा गैयै अन्नायजों गोजावलांनो। नाथाय नों मानो हाब्रां जानानै थाथ'यो सना? एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।